तनिष्का। फान बानायदों आं नै फान। एन्जर फान। माने माइआव सेस अरफायजोब्बाय नालाय एन्जरा। खायदल दामबावसो। तनिष्का मामा। हाथाय देलाय हाथायखौ नायनोसै। ना? नायलाय धनिस्काया। आयु आयु सोर बेलाय? ओइ! हनै आबैया। खानसि खानसिया खानसिया खानसि। ओइनो अयैया ओइनो अयैया ओइनो दैयाव दुगैनानै गरमथार। अमा बोरमा। मोसौ जि नायनो गोरों। धनिस्का ओइ धनिस्का धनिस्का धनिस्का। आइथिं आइथिं सायो सायो आइथिं होनो। बेरायहैनि र' एसे न'आव थाबाय थाजायाना। धनिस्का धनिस्कायाबो दुगैखांबाय धनिस्कायाबो दुगैखांबाय। मा होनदों नै धनिस्काया? बै गोलांदां। अ आंखौ बेखौ लांनोसो लिंहरदों। ओरैनावलाय खनसे। बार खोलो खोलो मोजांथार इसर मोखाङाबो। लारु बानायदों नै लारु बैसागुनि। खैथाखा लारुआ थरसेयाव? थाइसेयाव थरसे। थाइसेयाव थरसेल'। ए। मेलेम जाहोग्रा आरोना बियो, मेलेम जाहोग्रा बियो, मेलेम माबायो आरो बारायो बेखौ लोंबाथाय। फाग्ला जायो फाग्ला जायो होनदों। बाराबा लामा लामाबो थालांगोनबो। थरसे थरसे जानांगौ। थाइसे थाइसे। खै बोसोर जाखो बिदि मावनायालाय बेखौ बानायनाया? बोसोरसेल'। बोसोरसे जायाखै जोंनाव। बोसोरसे जाबायहाय। बोसोरसे जाबाय। ए, साथामबो ग्रुपखा आरो इसना साब्रै ग्रुप। नैलाय लिडारा मादैया। सादोर गानलायलायनायसो। नै बेलाय बेयो बेयो बे बे बेलाय बेखौ लादु खालामनाय। बैदि फिसा फिसा बोफ्लेफिनजोबगोन र' मालाबा जानो फैगोन आं, बैसागुआव जानो फैगोन आं बेखौ लारुखौ। दा मोनथ' थावआव होथ'वाखै नालाय, थावआव होबा जानो फैगोन आं। नैथिं सेलेफे एलेफे ग्रुपनि माबा जागासिनो आरो मिटिं जागासिनो, फैसा राननो नागिरदों। साफात सोगासिनो साफात, ओमफ्राय मानसिफ्रा बेखौनो लोङो आरोना बिनि साहा माबानायखौनो आथिंसो गासोबावो। ओमफ्राय नै र' दायो भिडिअ खालामनायखाय गासोआखै बिसोरो, गासोगोन दे र'। गाखोनो होब्रा खनसे। गासोगोन बिसोरो। बेलाय गासोबाय नै गासोबाय गासोबाय, बिदि गासोनायखौनो लोङो। ए सुबावासो आरो फेक्ट'रियावथ' जुमुदै मानि गारला लाबावोसो, बेखौनो लोङो नै। खदै गारनानै दै। आंथ' ओंखायनो लोङा साहा। ओइबाना खथायसिन गासार।